Welcome to my YouTube channel. लोगोफोर दिनैनि भिडिअ जादों हाबा जाखांनायनि उनाव 6 to 5 नायनायनि सायाव सावरायगोन लोगोफोर थ' बिदिबा आंनि दखाना लागानोसै लेट्स गो Madung dah. Sejauh bung, no bandu dong. Ada pisa dong sana. Sana dong. Ini madung dah. Mulai kadang bihuan. Nung nung kabai. दुबाइना लोगोफोर बर' हिनजावखौ थारमाने बेबायदि थारमाने बर' हिनजावा बिराद लुगैयो नामा बर'फोरा थारमाने बिराद लुगैनाय दोङो नामा थारमाने इमान जाखांफुदोंना थारमाने गथ' गथाय थाखानाय खासे हौवाखौ जुदि बेबायदि न' सिङाव लाबोनानै जुदि हरसे उन्दुयोबा बोरै जागोन लोगोफोर हरसे उन्दुदो होनना खोथानासो लाबावदो लोगोफोर Mana ada saksi dah nung kan emang? हरसे उन्दुखांना लोगोफोर जाथिथि जाहाबलायना दों नुवाखै मोखां मानि खावलाय मानि जाथिथि जाजोबलायबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि फुल भिडिअ नांगौबा नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहर आरो भिडिअ खानाय मानसिया खालाम लोगोफोर ओवर एक्टिंग करता है साला ओवर एक्टिंग की औलाद वाह वाह मा सबब बेफोर लोगोफोर मा सबब नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरसो मा सबब थारमाने बेबायदि रुम सिङाव थारमाने थानानै बेबायदि नायलायना वा वा होननाया मा सबब लोगोफोर वा मा जाबावगोन लोगोफोर जोंनि बर' समाजाव लोगोफोर थारमाने फेसबुक वाट्सएप खुलिबानो खालि बर' हिनजाव बर' सिख्लाफोरनि भाइरेल भिडिअल' नुसै लोगोफोर एकदम भाइरेलल' गोसागासिनो लोगोफोर इखाननैसोआ थारमाने खालि भाइरेल भाइरेल थारमाने बे गोदान बोसोराव मा जाबावगोन लोगोफोर भाइरेल भाइरेल भाइरेलानो थांसिगोन नामा स' बिदिबा दिनै भिडिअखौ खिलियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान भिडिअ चेनेलखौ साबसक्राइब आरो कमेन्ट खालामना गालां आरो भिडिअ खानाय मानसिया खालाम लोगोफोर थेंक इउ फर वाचिं